चिरां जिल्ला आरो बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादा जुथायै 47थि मुंख्लं सान फालिदों। बर' राव सोमावसारनायाव जिउ खोमानांनाय मुंख्लं आरो बर' थुनलाइयारि हाबा मावलांनायाव जिउ गोमालांनाय सुबुंफोरखौ गोसोखांनानै चिरां जिल्ला आरो बासुगाव गुदि बर' थुनलाइ आफादा जुथायै 47थि मुंख्लं सानखौ बासुगाव फरायसालिमायाव फालियो। बे मुंख्लं साननि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', गाहाय नेहादारि प्रशान्त बर', जिल्ला आरो गुदि आफादनि आफादगिरि नेहादारिजों लोगोसे फरायसालिमानि गोरायुं फोरोंगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। दिनै जोङो मुंख्लं सान बे 28 सेप्तेम्बर बे मुंख्लं सानाव जोङो जोंनि गेदेमा मुंख्लंफोरखौ जों बाहाय बिबार माला बावनायजों लोगोसे जोङो गोसोखांथि हिसाबै जोङो दिनै फालिदों आरो मोनसे जोंहा सावरायमेलबो दङ। बे सावरायमेलाव जोङो माखासे रोंगौसाफोरखौ लिंहरदों आरो बिटिसिनि चिफखौ जों लिंहरदोंमोन। बिथाङा सफैथ'वाखै, हयथ' उनाव सोरखौबा फाथायगोन बा गाव माबागोन। दा बे बेलायाव आं बुङो जे जिथुनिखि ओंथि दिनैनि साननि जिथुनिखि सिगनिफिकेन्ट भेरि इम्परटेन्ट, बियो बै समाव जेब्लानोखि 1977-75 मायथाइयाव जों रिगरास मुभमेन्ट खालामदोंमोन। जोंनि बर' राव थुनलाइनि थाखाय जोङो मा हांखो लायोबा मोजां जागोन बेखौ महाकालगुरियाव मोनसे सिदान्त जानानै डेलिगेट हाउसआव सिदान्त जानानै जोङो बेखौ माने दाबि दावाज खालामदोंमोन। खिन्थु आसाम सरकार आरो भारत सरकारा बै समाव इन्दिरा गान्धीया प्राइम मिनिस्टारमोन। बिथांमोनहा बुंबाय जे रमान स्क्रिप्टखौ जों होआ, बिनिखायनो जोङो देबनागरिखौ नोंथांमोना लादो होननानै जोङो बर्मा अधिबेशनाव बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनाय जादों। बिनि उनावहाय जोङो जगेन्द्र कुमार बसुमतारी मोननि दैदेननाय, बिहुराम बर'मोननि दैदेननाय, बिथांमोननि रामदास बसुमतारीमोननि दैदेननायखौ जोङो बावगारनो हाया। आरो बिथांमोनहा रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव जोङो क'क्राझाराव हेड अफिसमोन, माखासे जोङो एक्सन कमिटि दादोंमोन, रमान स्क्रिप्ट मुभमेन्ट एक्सन कमिटि। बे एक्सन कमिटिया बर' थुनलाइ आफादखौ मदद होनानै बिथांमोनहा सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया बिराद गोबाव 2 बोसोरसो जों सोमावसारदों। बिनि उनावहाय जों देबनागरिखौसो मोन्दों। दा जेखि जादोला मानो बै समाव मुभमेन्टआव जोङो 16 मानसि जोङो एकदम स्पट जोङो पुलिसनि आखायाव जिउ गारदों आरो 2 माने थैदों। बेनिखायनो जोङो मुंख्लं हिसाबै बिथांमोनखौ फोसावदों। जेरै दिनैनि सानाव माने आमलाराम आरो शिबराम बिथांमोना बरपेटा रडआव गावथार जादों। दा बिनि बे 28 सेप्तेम्बरखौनो जों बे सानखौनो लानानै जों फालिबोबाय थादों। आरो दिनै जोङो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जगेन्द्र कुमार बसुमतारी ट्रास्टआ फोथायफुन्जिया जे बर' बिजोंजों फरायनानै बर'जों होनानै जाय ACS मोनदों बा IAS बा IPS मोनगोन बिथांमोनखौ केस एवार्ड होनाय जागोन आरो साइटेसन, बेखौ जोंहा सिद्धान्त मोनसे दंमोन, थांखि दंमोन। दिनै जोङो शरत नार्जारि होननाय बे गथ'आ थांनाय बोसोराव बिथाङा बर' रावजों लिरनानै ACS मोनदों, दा DLR जानानै दङ। बेनिखायनो गोजोनथाव बाथ्रा बेनो, प्रथम जोङो जगेन्द्र कुमार बसुमतारीनि बान्थाखौ दिनै होगोन। बेखिनियानो। सार, नाथाय दिनैसिमावबो बर' रावनि जेंनाया जोबाखै। औ, दा जेंनाखौ बुंनो थांबा जोंनि बर' बिजोंनि जेंनाया बिराद गाज्रि, थासारिया गाज्रि। दा जोंहा थाबाय आसाम सरकार आरो जों BTC सरकार थाबाय आरो जोङो BTR गोरोबथानि गेजेरजों जोङो बर' रावखौ एस'सियेट लेंगुवेज लोगो राव हिसाबै आसामनि जों मोनदोंमोन, रिकगनिसन जों मोनदोंमोन, बेखौ फोसावदोंबो, बेखौ एक्टबो जाबाय, आयेनबो जाबाय। खिन्थु जोंहा दा जों नुनो मोनदों बे रावखौ साबैसे बाहायदों। दा आसाम एसेम्ब्लियाव, आसाम आयेन आफादाव बाहायदों। दानि आथिखालनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव बेथ' गोजोनथाव बाथ्रा। खिन्थु गुबुन गुबुन बिटिआरनि अफिस कासारियावबोथ' बे बर' रावखौ बाहायनांगौ। दा बे मोनसे जेंना। आरो मोनसेया जाहैबाय बर' बिजोंनि जेंना। दिनै बर' बिजोङा जिखिनि दावगानांगौमोन, जिखिनि माने सुजुग सुबिदा मोननांगौमोन, फोरोंगिरि थिसनजानांगौमोन, ओमफ्राय स्टेन्डार्ड जोङो बिजाब मोननांगौमोन, फराय बिजाब। जों फराय बिजाबा जागोन, खिन्थु जोङो टिचार बे फोरोंगिरि थिसननायाव खेलिमेलि जागासिनो दङ। जों आसाम सरकारजों बेखौ सुस्रांनायनि राहा लानो थाखाय जोङो खावलायबोगासिनो दं। दाख्लैसो बावैसो जोङो सोलोंथाइ मन्थ्रिखौ लोगो हमदों
आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमदों, चिफ मिनिस्टारजोंबो जों रायज्लायदों आरो बावैनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रिजों बेखौ सुस्रांनायनि राहा लानो थाखाय जोङो सावरायगोन। बे दुलाराय बर' फरायसाफोरखौबो जोङो लाफागोन आरो बेखौ सुस्रांनायनि राहा जेरै पस्ट ग्रेजुवेट टिचार्सनि प्रब्लेम मोनसे फैदों आरो मोनसेया जाहैबाय एडभार्टाइजमेन्ट होदों खिन्थु बर' अपसना फैयाखै। दा बेबो मोनसे जेंना जानानै दं। जोङो बर' अपसना जाहाथे फैयो आरो जोंनि बर' MIL नि पस्टआ मानो एथ' खम जाखो जों बेखौबो नोजोर होनानै जों आसाम सरकारनो गांसे गोसोखां लाइजामबो होबाय। दा सुस्रांनायनि राहाखौ जों आसा खालामदों आरो डाइरेक्टर लेभेलावबो जों रायज्लायगासिनो दं। जोङो डाइरेक्टरखौ होनदों जे नोंथाङा एनालाइसिस खालामनानै मोनब्रै जिल्लानि जिथु स्टेटास रिपर्ट बेखौ आसाम सरकारनि हाइ पावार कमिटिनो हो। बेनिफ्राय होनानै बिथाङा बे जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन होननानै जोंनो खोथा होदों। आरो बिनि बादैबो जों नुनो मोन्दों कलेज, इउनिभारसिटि आरो हायार सेकेन्डारियाव जिथु साबजेक्ट टिचार जों मिथिनायाव गोबां पस्ट खालि दंमोन। खिन्थु दिनै नुदों जे एडभार्टाइजमेन्टआव नोंथांमोना नुदों मोनबाल' पस्ट जों नुदों जे बर' मिडियामनि थाखाय मोनबाल' पस्ट। जोंथ' बेखौ मानिनो हाया, जों बेखौ कमप्रमाइस खालामा। जोङो मन्थ्रिखौ बुंदों जे बेखौ मडिफिकेसन खालामनांगौ आरो एडभार्टाइजमेन्टखौ मडिफिकेसन खालामनांगौ, होमब्लासो जोंनि बे बर' रावा थांगोन आरो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा हायार सेकेन्डारिफ्रा थांगोन। नङाबा जोङो टिचारानो गैया। जेराव PTR नि खोथा बुंदों, पिपल्स टिचार रेसिय' 1:30, जोङो होनदों 6 सिडुल आन्दाराव BTR नि आन्दाराव 1:16 खालाम। जोंहा जिहेतु स्टुडेन्ट एनरलमेन्टआनो गैया। दा एनरलमेन्ट गैयैयाव जोङो स्कुलखौ बासायनो थाखाय, बर' बिजोंखौ बासायनो थाखाय जोङो गोबां खामानि मावनांगौ लगिया दङ। बेनिखायनो आङो BTR सरकारखौ आरो आसाम सरकारखौ खावलायो बिथांमोनहा जाहाथे बर' बिजोंनि थाखाय इयुनाव जाहाथे बर' बिजोङा दावगालांनो हायो, बिथांमोना बेखौ खामानिखौ मावनांगौ। आरो गोदान सोलोंथाइ खान्थि NEP फैगासिनो दं। बे NEP खान्थिनि गाइडलाइनखौ मानिनानै बिथांमोनहा खामानि मावनांगौ आरो जोंनि जायफोरनिखि फोरोंगिरिफोर दं, जायफोरनिखि अफिसियेलफोर दं, बिथांमोनहाबो बे गाइडलाइनखौ मानिनानै जुदि जोङो रुजु रुमु मावोबा बे जेंनाया जोबगोन होननानै आं सानो।